बे अरुनदयनि फर्म राननाय बा खालामनाया दा आफादतनो माबाल' सांग्रांथि मेलल' जादों एवेयारनेस मिटिं 286 जननि नामाव वारेन्ट इसु जागासिनो दङ सोरबाया फिसाय गोनां दं बेखौनो गोथै थैबाय होननानै सार्टिफिकेट लानानै लानाय मानसि जादों सोरबाया साख्रि दङ बेबो साख्रि गोनाङानो लादों सोरबा बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार बिसिनि बिसिफ्रा मोना बिसोरबो लादों दा इनकुवेरि खालामनानै मोनबाय 288 जन बे रोखोमनि मानसिया लानानै दं दा बिसोरनि नामाव बे खैदिननि गेजेरावनो केस जासिगोन बिसोरखौ पुलिसा नागिर हमगोन थाखाखौ बिसिनिफ्राय जथ' लादों बोखांफिनगोन जेलावबो बिसोर थ्रोब सोरबा साख्रि मावदोंबा साख्रियाबो सेस बे रोखोम जागोन आरो ओंखायनो दा इन्ट्र' भिडिअ जायखौ नुदों बियो साफ्रोमबो बिटिसि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा जाय खोथाखौ मानगोनां कुमुद चन्द्र नार्जारी बिथाङा बुंदों बियो खुब सिरियास जे दिनै इउपिपिएल दोलोआ मोनफ्रोमबो मिटिङाव अरुनदयनि फर्म रानहैदों आरो बियो नख्लिसो दिनै फोरमान जाबाय मानगोनां कुमुद चन्द्र नार्जारी बिथाङा बे खोथाखौ खोन्थानानै होदों रायजो राजाफोरनो दा दिनै नोंथांमोना मिथिनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों जे इउपिपिएल दोलोआ अर्थात बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै माबादि थगायनानै राहा गैयिनि थाखाय खामानि मावगासिनो दं नंखाय फाला पाब्लिकफोरखौ बोनो थाखाय बे दिनैनि समाव रोखा जाबाय लोगोसे जायफोर बिथांमोना क्राइटेरिया गोरोबाजासे अरुनदय स्किमखौ इन्जय खालामदोंमोन बा लागासिनो दङ बा लादोंमोन बिथांमोना खाजागोन बियो रोखा जाबाय बिथांमोना गासैबो फैसा बाहायनायखौबो हरफिननांगोन बेबो रोखा जाबाय आरो बेसेबां जन सुबुङा खाजागोन आरो बेयाव नों आं सोरनिबा क्राइटेरिया मिलायै बिथांमोना इउपिपिएलनि थिननायाव बिटिआर गभर्नमेन्टनि करापसन खालामनायाव लादोंब्ला सोरबाफोर गासिबो बियो हमजानायनि लामायाव फैगासिनो दङ बेखौ रग' मानगोनां कुमुद चन्द्र नार्जारी बिथाङा गावनि खुगाजों फोरमायलांदों बेखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांनानै कमेन्ट हरबानो जाबाय हाग्रामा सारा बे कन्ट्राक्चुएल फिक्स पे बायदिसिना साख्रि सोनो हादों खम बुरजा साख्रि सोदों दा बुस्थुखौ जोङो लाबोफानो हायोब्ला आरो लाबोफिनथारनांगोन बेखौ गभर्नमेन्टखौ सालायनाय लोगो लोगो दा बै रिटायार जालांनाय प्लास बाखि थानाय 10,000 20,000 बेनिफ्राय नैबे कन्ट्राक्चुएल आरो फिक्स पेआव खमैबो बै टेक्स बायदिसिना जों 10,000सो सोयोब्ला मुथुथे बोसोरथाम बोसोरब्रैनि गेजेराव जोङो 30,000 जनसो जोंनि सेंग्रा सिख्ला बिटिसि बासिनो जोङो साख्रि होनानै आरामसे न'खरखौ सोलिनो हागोन आखाइखौ दा बेफोरबायदि प्लेनआ जोंनाव दंखासै आरो बेफोर जोंनि थाखाय गेरेन्टेड जों ओंखायनो दा चेलेन्ज खालामदों खुनु प्रकारेब्लाबो जोङो एबार बिटिसि सासनखौ जों लाबोगोन जोंना नाजानाया गोबावनिफ्रायनो नाजाबोबाय थादोंमोन दिनै जोङो गोदै फिथाइखौ जों मोननोल' थांगासिनो दं गासै बारा गोबाव गैला 3 मासनि गेजेराव बियो मोगथां महराव फैगोन आरो एबारनियाव जोङो थोंजोङै राङारि मदद खालामनायखौसो जों बांसिन बोलो होदों खारन जों नुदों दिनैनि दिनाव डाइरेक्ट थाखा मोननायखौ बांसिन गोसो होयो माने बयनिबो न'खराव रां गैला जायनि थाखाय अरुनदय होननाय लोगो लोगोनो जों बयबो खिथु खारोना दाबो बिदिनो खिथु खारो खिन्थु खबरदार जों गोदाव सोराव जानो नाङा बे अरुनदयनि फर्म राननाय बा खालामनाया दा आफादत ओरैनो माबाल' सांग्रांथि मेलल' जादों एवेयारनेस मिटिं अरुनदया मा जिनिस अरुनदय मोननांगौब्ला मा खालामनांगौ माबायदिया मोनो बेखौ खोन्थानायनि मिटिंल' जादों बहायनो बिसोरो खेबसे स्टेप मोनसे आवगायनानै बायदिसिना माबा लालाबायनानै खालामलाबायनानै माबादों खिन्थु फर्म होनाय जिनिसबो फैयाखै दै बे बुस्थुआ जों जेब्लानाखि गभर्नमेन्ट दागोन जोंसो बेखौ फाइनाल खालामहैनो मोनखागोन जोंसो देनां गभर्नमेन्ट दायोब्ला ग्राम सभा खालामनानै अक्ट'बर नभेम्बरसो जोंसो फाइनाल खालामहैगोन बेखौ दा जेबो फाइनाल खालामनो हाया आरो बिसोर जेबादिखौ होलाबायनो नागिरदों गाइडलाइनाव गोग्लैयाब्ला खुनु प्रकारेबो मोनखाया गाइडलाइनाव गोग्लैयो बे रोखोम लाबाय थानाय 286 जननि नामाव
वारेन इशु जागासिनो दङ सोरबाया फिसाय गोनांखौ फिसाय गोनां दं बेखौनो गोथै थैबाय होननानै सार्टिफिकेट लानानै लानाय मानसि जादों सोरबाया साख्रि दङ बेबो साख्रि गोनाङानो लादों सोरबा धनी मानसि बेबो लादों सोरबा बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार बिसिनि बिसि फिसा मोना बिसोरबो लादों दा इनकुवेरि खालामनानै मोनबाय 288 जन बे रोखोमनि मानसिया लानानै दं दा बिसोरनि नामाव बे खैदिननि गेजेरावनो केस जासिगोन बिसोरखौ पुलिसा नागिर हमगोन थाखाखौ बिसिनिफ्राय जथ' लादों बोखांफिनगोन जेलावबो बिसोर थ्रोब सोरबा साख्रि मावदोंबा साख्रियाबो सेस बे रोखोम जागोन आरो ओंखायनो जानाखि आरो बे नियमफोरखौनो नोंसोर मिथिखागौ 1 नम्बरावनो जाहैबाय फिसाय थैजानाय जानांगोन 2 नम्बराव जाहैबाय हाबा जायै 35 बोसोरनि बारा जाहैनाय 3 नम्बराव बिसि फिसाय गारलायलायनाय 4 नम्बराव जाहैबाय बेंगुरा बेंगुरि ओमफ्राय 5 नम्बराव जाहैबाय अन्त्योदया अन्न योजना जायनाखि 25 केजि माइरं जाग्रा बिसोरखौ सोग्रोनांगौ दा बिसोरखौ सोनानै आग्लायबासो नैबे जेनेरेल जोंनि रेशन कार्ड गोनां गरिब मानसिफ्रा मोनहैयो दा बिसोर मा खालामो गावसोरजों हाबोब्ला गावसोरनि बिजेपियाव भट होयोब्ला बेबायदि माबा क्राइटेरिया गैयाब्लाबो जोङो होगोन होननानै थगायनानै माबानो नागिरो खिन्थु गभर्नमेन्टआ बेखौ दा मेजिस्ट्रेटफ्रा आरो बिडिअफ्रा बेखौ मोजाङै बिजिरनानै नायफिननानैसो फाइनालाइजेसन खालामो ओंखायनो सोरनिबा बुंनाय सोरनिबा रायलायनायाव बे गोदाव मोननाया अरुणोदय बायदि मोनसे स्किम गिबि जोङो 1000 जन मानसिनो मास मोनसेयाव 500 सिम होनायनि बे रोखोमनि प्लेन पलिसि लादों बेखौ बे सायख'नाय जायोब्ला बेखौ नोंसिनि प्राइमारिनि नोंसिनि रायजो राजाफ्रानो सायख'नानै देनां हरनाय जायो जों गिबियाव 1000 जन मोनसे समस्थियाव लागोन मास मोनसेयाव 500 करिया जों होगोन आगोलबो अरुणोदया 500ल'मोन उनावसो बारायै दिनै 1250 थांदों जों अरुणोदय नाम दोना बे माबा मोनसे बिटिसिनि थाखाय दोननोसै जों बेखौ चिफ डिस्ट्रिबिउसननि पावार सिडि फान्ड होननानै जों नाम दोननानै बे अरुणोदय बादिनो राननानै होनानै जों बेबस्था अब्लानो बे अरुणोदय मोनै माखासे दिनै नोंथांमोनहा दङ बिसोरखौ जों होनो हागोन 500आबो मासाव मोनोबा खामानि होआ होमबा स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ